जों किबिवी दफानि बागै सोंतांलायनाय किबिं फाइबो जों बाथ्रागे गाबा खोलाया जों गिरिया ओह दा दफारो खाता थैबायदि सालसाया सालसा हानो जोंले मानफिना बाचादि सिसादि ओदारो फाइनाय टिटी एएडीसी चौमारिओ 8 नং गंगानगर गंडासरा आचुक थायो निर्दलनि ओंगै बातायनाय मुंगोनां भूमिका नंदन रियांगनो कबि बुबार मारिओ बुट रुबै गोपलाय ख्लायदि इफ्राहानि बोसारो कुंथाय बारारो रांसांनि हानि बोसारो तिनि दफारो